हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय लोगोफोर। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। आं गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथिफैलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआव मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। दिनैबो जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होलायदोलाय सनाफोर। आं नै मोसौनो गांसो हानो थांनो नागिरदों आरो। ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय, ओमफ्राय दा मोसौ गांसो हायनोसै आरो आङो। मोसौआ बिराद जारला जाबायना, अखा हाबाय थानाय आरो मोसौ फिसा दुब्लियाव लांजाया दिगदार जाबाय, ओंखायनो एसे हाना होफैनोसै आरो। गांसोआबो बिराद खस्थ' नागिरनांगौ, बयबो हायो नालाय गांसोखौ मोनलायलायनो नागिरा। आं खर' खाथबग्रा लाखाबाय, खर' खाथबनानै आवगायलांसैबो आरो बारा गोलाव खालामा जासे। खासि दुरुं लानानै थांखानोसै आङो। खर'खौ खाथबनानै लायाबा फ्राद मोनाहाय आंहा खामानि मावनायाव लोगोफोर, ओंखायनो खर' खाथबो आङो। खर' खाथ'बाय आङो। बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। दुरुं खासि रेडि लाखाबाय नै। मा मोनामलायखो? मोसौ मासेखौ लांफाखानानै एबासिनो हानानै लाबोसै आरो, मोसौ मासेखौबो लाङाखैमोन नालाय। आयै जाला गलिया अखा हाबाय थानानै। थु। औ बाहायनो थाथोंसै बेहा, बेयावनो होफैनोसै आं दा। आयौ लामाफ्रानो जाला। गांसोआनो नागिरनांगौसो। गांसोआनो गैला जेरावबो, हाजोबबाय। माइ बारियाव दोनथ'नानै हानोसै आं। जारलासो मोसौ मोसा लाबाबो। अखायाबो अखा हाबाथाय हाबाय थायो नालाय। लामाया दै जब' जबा थाजोबनाय, लाबोजाया ओंखायनो। बेलावसो माबा नामा बाल, बालायलाङोहां। आयै हाखांनानै नै हारसा बुरि बायदि रुज'नानै फैनांबाय, उफाय गैया। लामाफ्रा नुवाखै, अखा हाबाय थानानै दै थाजोबबाय। जारलासोहाय। हाब्रु दैब्रु। हाबाथाय हाबाय थायो अखायाबो। हायाबानो जायो। आयु बे रजनखौ सोरबा गाफ्लांबा मा जानांगौहाय, थैखागोन आथिङा। ह। जाला हाब्रु जानानै गालिन गुलिन जाजोब्बाय। आरे थाव। फिसाज्लाखौ हमहोदों आङो। मबाइलखौ फिसाज्लाखौ हमहोनानै जा हानांगौ हाबाय आं। हानानै होफैबाय आं लोगोफोर गांसोखौ। मोजां जा एथ' खस्थ' हाना लाबोनायखौ मोसौआ बारा लेथेर फेथेर दाजालाबायहाय। बेयावनो जाबाय था। जाथोंसै। गारजेन मिटिं दङलायनो लोगोफोर, गारजेन मिटिं स्कुलाव। गारजेन मिटिंआव थांसैलाय दाना हाखु दाखु। आं भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर। जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होदोलाय।
बेनोसै आरो आंना भिडिअ'आ दिनै ना दा स्कुलाव थांनोसैलाय सेस लेथ्रा जाजोब्बायहाय आखाइ आथिं सुजोबनोसां नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय आगसिजोंसो लानाय जाबायहाय आखाइया मेमब्रां जाजोब्बाय नै